बरायबाय लोगोफोर आरो नोंथांमोनखौ आंनि नैबे आरो मोनसे गोदान भिडिअआव आङो दायो आरो नोंथांमोननि थाखाय आरो भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर जोंहा दिनै बेयाव मार्टियार्स डे जि 36 दि मार्टियार्स डे मुंख्लं सान हाबाफारि फालिनाय बे हाबाफारियाव दायो जोंहा बेयाव हाबाफारिया जाबाय थादों आरो आङो बेखौ गुवारै नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन जोंहा बेयाव मा हाबाफारि जायो जोंहा बिबार बावनाय हाबाफारिया जानानै थांखांबाय आरो दायो जोंहा बेयाव गेवलां मेल हिसाबै जोंहा दायो हाबाफारि जाबाय थादों आरो बिदिनो गोबां जोंनि आगुनि NDFB दैदेनगिरिफोर बिथांमोना जोंहा क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि आरो सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय बेयाव गोबां NDFB सोद्रोमाफ्रा बाहागो लाफैदों दिनै बिर जोहोलाव बिथां मुंख्लंमोनखौ मान बावनो थाखाय आरो दायो नै बेजों लोगोसेनो जोंहा जोंनि दानि BTRनि जि खुंथायनि बिबानगिरि चिफनिफ्राय लानानै जोंहा डिपुटि चिफ आरो बिदिनो गोबां MCLA EM बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो बिदिनो आङो माखासे नोंथांमोननो बेयाव जि जानाय हाबाफारि आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन दायो जोंहा गेवलां मेला जाबाय थादों बेयाव आङो बेखौ नोंथांमोननो फारियै दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर दे नायलांबाय था लोगोसे आंजों फैफाबाय थादो जोंहा नै बेयावनो हाबाफारिया जाबाय थादों दायो आरो गोबां सोद्रोमाफोरा बिदिनो फैबाय थादों दायो ओनसोलनि जायफ्रा NDFB बे मुंख्लं बिथांमोनखौ मान बावनो थाखाय दायो लैहोर बाहागो लाफैदों आरो जोंहा दायो नैबेयाव जोंनि गेवलां मेल जि हाबाफारि अपेन सेसन बियो जागायदों आरो जोंहा जागायनायनि सिगां मुंख्लंफोरखौ दान्दिसे गसंनानै बयबो मान बावदों आरोना जोंहा दायो नैबेयाव हाबाफारिया जाबाय थादों आरो जोंनि दैदेनगिरिफोरा सिगां फारसे स्टेजाव जिरायनानै दङ आरो जोंहा बेयाव फारियै हाबाफारिया बिदिनो जालांबाय थासिगोन आरो बिथांमोननि स्पिच नोंथांमोननो खोनासंनो आङो नाजागोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आरोना गोबां सोद्रोमाफोरा जोंहा बेयाव बाहागो लाफैदों मोजां ना आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनियाव आर'ज गाबदों अराय जाहाथे गोजोनै थानो हायो आरो जोंखौ अराय बोर सारस्रि हरो আমাৰ ইয়াত উপস্থিত মই দেখিবলৈ পাইছোঁ আমাৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ভাষা ভাষী আমাৰ অঞ্চলৰ আমাৰ বিভিন্ন দল সংগঠনৰ নেতৃবৃন্দৰ লগতে স্থানীয় ৰাইজ বিভিন্ন ৰাজনৈতিক দলৰ বিষয়ে ভাব লোৱা নেতৃবৃন্দ ইয়াত উপস্থিত আছে মই সকলোকে আজিৰ এই পবিত্ৰ শ্বহীদ দিৱসৰ এই কাৰ্যসূচীৰ মোৰ আন্তৰিক নমস্কাৰ আৰু ধন্যবাদ মই জ্ঞাপন কৰিছোঁ दिनैबो बे मोनसे जोंनि गोसोखांथाव थासारि आरो बेयो जोंनि गोसोआव दङ जोहोलाव बिबांगुर गोरानि बे दिनै मुंख्लं सान नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि गिबि मुंख्लं बै समाव बर' सिकिउरिटि फर्स आरो उननि समाव NDFB आरो दिनैनि बे सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै आंनि मोनदांथिया बेनो जे बर' हारिनि स्वार्थनि थाखाय बर' हारिनि सिनायथि आइडेन्टिटि जोंनि राजखान्थियारि आरो संबिधानिक मोनथायनि थाखाय आमार এই অঞ্চলৰ যিখিনি পিছপৰা জাতি জনগোষ্ঠী নিপীড়িত শোষিত বড়ো লগতে আন আন জাতি জনগোষ্ঠীৰ সমগ্ৰ দিশত আগবঢ়াই নিয়াৰ স্বাৰ্থত উন্নয়নৰ স্বাৰ্থত আমাৰ অধিকাৰ পোৱাৰ স্বাৰ্থত এই অঞ্চলৰ পৰা যিসকলে আত্মবলিদান দিলে শ্বহীদ হ'ল সেই শ্বহীদসকলক আমি সদায় স্মৰণ কৰিব লাগিব আৰু बर' हारिनि सासे जोहोलावनि मुंख्लं सान आरो बेयो NDFBनि मार्टियार बा NDFB आफादनि गिबि मुंख्लंब्लाबो जों बेखौ बयबो बोजबनानै गनायनानै लानांगोन सम आरो थासारियाव
जोङो गावस्रा गावस्रि जादोंमोन नंगौ जोंनि सानस्रि जोंनि आइडियोल'जि प्रिन्सिपलाव मालाबा सौग्रावलायदों मालाबा बेबायदि सौग्रावनायनि जाहोनाव जोंनि बिदा फंबाय जोंनि गेजेराव माब्लाबा दैदेनगिरिफोरनि मालाबा मावथिफोरनि गेजेराव एसे खहायाबो जायाखै नङा जाबोदों किन्तु बर' हारिया गावनि हारिखौ देरसिन बे ओंथिखौ बुजिनानै हारिनि स्वार्थनि थाखाय आंनि सानस्रिया देरसिन नङा बेनिफ्राय हारिनि सानस्रिया देरसिन जाय बाथ्राखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन गेरेमसा माहारि दानायनि बाथ्रा आरो गेरेमसा माहारि जानांगौब्ला इउनिटि थ्र स्ट्रागलनि स्ल'गानखौ बिथाङा होदोंमोन लिभ एन्ड लेट लिभनि स्ल'गानखौ बिथाङा होदोंमोन जों खौसेयै थांनानै थानांगोन मोजोमसे बर' हारिया खौसेयै रायजो जानांगोन खौसेयै जुजिनांगोन आरो बे खौसेया सोमावसारनायनि गेजेरजों फैगोन सोमावसारनायाव दावखोलाय दावख्लायलाय मोननाय आरो गोमानाय देरहानाय आरो जेननायनि गोबां जारिमिन दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव एबसुनि आफादगिरि महरै मानगोनां दिनैनि चिफ प्रमद बर' बिथाङा जि समाव आफादगिरि दङमोन दुलाराय बिएलटिनि सोमावसारनायनि जारिमिनाबो बर' हारिनि जारिमिन आरो बे जारिमिनफोरखौ दिनै जों जुदि नायफिनोब्ला बिजिरफिनोब्ला जों बेखौनो नुयो नांगौ समाव हारिनि स्वार्थआव हारिनि ग्रेटनेसखौ सिन्ता खालामनानै जों ज' आरो खौसे खामानि मावबोदों आरो बेखायनो गावस्रानाया गिदिर नङा एना एनिया गिदिर नङा सौग्रावलायनाय कनफ्लिक्टआ गिदिर नङा हारिनि स्वार्थनि थाखाय जोङो खौसेयै जुजिनानै हाबा मावनानै जे खामानिखौ आदाय खालामनानै हागोन आरो बे जातिनि अधिकारनि स्वार्थआव जागोन बेसो जोंनि थाखाय गुबै बाथ्रा होननानै आं सानो आंहा आत्मबिश्वास दङ आरो बे रिकनसिलिएसनखौ जेला आरम्भ खालामदोंमोन एनडिपि आफादनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानगोनां प्रमद बर' मानगोनां गबिन्द बसुमतारी आरो गुबुन गुबुन एनडिपिनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बै जारिमिननिफ्राय जों बे जारिमिनाव गोदान मोनसे बर' हारिनि थासारि आरो गोदान मोनसे बड'लेण्डनि बे ओनसोलनि थासारि गोदान बर' हारि निउ बड' बे जेनेरेशन आरो बे भिजनखौ लानानै दिनै बयबो खामानि मावदों जायफोरा दिनै सरकाराव दङ सुक्तिनि उनाव सरकाराव जौगानायनि खामानि मावसे मावनानै हारिनि स्वार्थनि थाखाय आरोबाव सरकारनि गेजेरजों मा मा मावनो हायो बे बाथ्राखौनो बिथांमोननियावबो रियेलाइजेसनाव दङ होननानै आंहा आत्मबिश्वास दङ खारन खामानियाव नुदों जे प्रमद बर' बिथाङा सरकाराव थानानै अकल सरकारि सिन्ताल' खालायाबासिनो जातीय स्वार्थनि थाखाय बिथाङा खामानि मावबाय थादों आरो बिनि थाखायनो बिथांखौ दिनैनि बे जारिमिनारि सानाव खेबसे गोबारै बाख्नायनाय आखाइ खबनानै होनांगौ होननानै आं खावलायो आरो बे बिश्वासा रायजो राजानायाव थानांगोन मोननाय मोनै जानाय जायै दिनै मोनाखै उनाव जागोन दिनै मोनाखै गाबोन जागोन बे मोनसे आसा आरो मिजिंखौ जों लानानै थांनांगोन फिसा फिसा बाथ्रानि थाखायनो जों जुदि खुद्रिलायोब्ला गावजों गाव एना एनि जायोब्ला मा बेसेबां खास्रि बिस्रि थासारिनिफ्राय फैनानै दिनै बे समाव सफैबाय जायनि थाखाय जोङो बांबुर गोरा बिथांखौ खोमानानै लानांबाय बिथाङा पुलिस आर्मिनि गुलिजों थैयाखै बर' हारिनि आखायावनो थैनो गोनां जादों आरो बेबायदि जारिमिना गुबुन गुबुन हारिनि दैदेनगिरिनि जारिमिनावबो दङ बेफोरखौ जों रायखांनानै गोसोआव दुखु दाहा आरो बेदना लानायनि बाथ्रा गैया किन्तु सैथोखौ जोङो मानिनानै सैथोखौ जोङो बिथा खालामनानै सैथोनि आधाराव इयुनाव जाहाथे बेबायदि गोदान आरो कनफ्लिक्ट जाया कुनु कारनाव आरो हाथियारनि थासारिया जोंनि गेजेराव फैफिना आरो इलिगेल आर्म्स सम सम जे हारिनि स्वार्थआव सिलाय लायाखैमोन बबेबा मोनसे बबेबा एंगोलाव गावबा गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय हाथियारनिबो माखासे थासारि सोलिबोदोंमोन बेफोरखौ जोङो दिनै गैया खालामनांगोन हारिनि स्वार्थआव बिएलटि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आरज गाबो बिथांमोना बे समाव बे सानाव गोजोनै
आलो गोजोनै थानो थाखाय बिथांमोना अरायबो लामा मोनगोन होननानै आं सानो। दा मैया भारत सरकारजों मोनसे रिभिउ मिटिं जादों आरो थांनाय समनि रिभिउ मिटिंआव बिटिआर काउन्सिलनि मानगोनां चिफ बिथाङाबो थादों, गोबां दैदेनगिरिफ्रा थादों आरो जोङो ज' टीम हिसाबै खामानि मावगासिनो दङ। गोलाव समनि रिभिउ मिटिंनि उनाव मैयानि जि रिभिउ मिटिं एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय बियो जथेस्थ मोनसे प्रेक्टिकेल रिभिउ मिटिं होननानै आंनि गोसोआव बे एनालाइसिसआ फैदों आरो बेखायनो फैबाय थानाय डिसेम्बर दाननि गेजेराव पार्लियामेन्ट सेसनाव सासे नङा सानै बर'फ्रा एमपि मोनबाय। पार्टिया जियानो जाया मानो जों पार्टि हिसाबै नायाखै, बर' हारिनि एमपि हिसाबैसो नायनांगोन आरो दिनै इउपिपिएल हानजाया सानै एमपि दैथायहरनाया जोंनि थाखाय मोनसे गिदिर देरहासारनाय होननानै आं बुंनो सानो। बेयाव आं राजखान्थिनि बाथ्रा बुंनो नागिराखै। सोरबाया सोरबा राजखान्थि हानजानि नाम लानायाव दुखु मोनोब्लाबो आंहा बुंजानांगौ बाजानांगौ गैया, कारन सानै एमपि दिनैनि मदिनि सरकाराव बर'फोरा एस्टाब्लिश खालामनाया आरो मानगोनां प्रमद बर'नि सिन्ता आरो कौशलजों भारताव बे डमिनेन्स लाबोनो हानाया जोंनि खोथाखौ राज्य सभा लकसभायाव बुंनो हानायनि बे अधिकारखौ लाबोनो हानाया बे गोरलै एजेन्डा नङा। रायजो राजा नोंथांमोन, मोनसे समाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो सानै एमपि जोंबो बयबो मदद होदोंमोन, किन्तु बै समाव जेरैबायदि मावनांगौ जेरैबायदि जानांगौ आरोबाव जथेस्थ मावना लाबावनो हायोमोन। आङो मावनो हायाखै होननानै बुंनो नागिराखै, मावना लाबावनो हायोमोन बे बाथ्राखौसो आङो बुंदों। दा बेखायनो पार्लियामेन्ट सेसनाव बिटिआर सुक्तिनि जि संबिधानिक मर्यादा बे मर्यादाखौ जों जुदि बांहोयोब्ला बिनि पावार एन्ड फांसना बाङोब्ला समष्टिया 60टा जायोब्ला मानगोनां चिफ बिथाङा दङ, बिथांनि गासै परिकल्पना दुलाराय बर' फरायसा आफादा बाहेरायाव दङ, सिङाव दङ, टेबोलाव जिरायगोन, जोङो सावरायगोन, डिबेट आर्गुमेन्ट खालामगोन, प्रयोजन जायोबा जों आन्दोलन खालामगोन। कारन गणतान्त्रिक आरो जातीय आरो छात्र संगठन हिसाबै जोंनि जि कमिटमेन्ट, जोंनि जि सिन्ता, जोंनि जि आदर्श, जातीयताबादनि जि मोनसे आदर्श, जोङो एक बिन्दुबो कम्प्रमाइज खालामाखै, खालामनायाव गैया। आरो जि समाव जि डिसिसन लानांगौ जों बे हाबाफारिखौ मावदों। बे जोंनि संबिधानिक मर्यादाया जुदि बाङोब्ला अट'मेटिकेलि बिटिआरआ फुल फेजेर महर मोनगोन आरो जोंनि जि मुंख्लंफोरनि आल्टिमेट थांखिमोन, एबसुनि आन्दलननि मुंख्लं, बिएलटि आन्दलननि मुंख्लं, एनडिपि आन्दलननि मुंख्लं, बे मुंख्लंफोरनि बेसेनखौ जोङो मोनसे समाव आबुङै आरो मोगथाङै मोनगोन। आं मुंखौ खारियाखै, मा टारगेट लानानै बुंदों नोंथांमोना बयबो गोसोखांनो हायो। जोंनि आल्टिमेट थांखिजों जोङो थांनांगोन आरो जोबनायाव एनडिपिनि जिखिनि आद्रा थानाय जेंना जेंसि दङ, जिखिनि आद्रा जि 678 रिहेबिलिटेसन लास्ट पेकेज दङ, बे पेकेजखौ सरकारा अलरेडि बिथांमोना एप्रुभेल होबाय आरो बेखौ मोननो थांगासिनो दं। बिनि अनगायै केसनि बाथ्राखौ जों रायखांदों जे केसआ अरुणाचलाव दङ, मेघालयआव दङ, नागालेण्डआव दङ, बेखौ गोख्रैनो फोजोबनांगौ। सामन आरो वारेन सुक्तिनि उनाव थांनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव। पलिटिकेल लेभेलनि सिन्ताया क्लियार, बिउरोक्रेसि लेभेलनि सिन्ताया मालाबा गोनो गोथो जायो। गोदान गोदान अफिसार फैयो, गोदान गोदान अफिसारा गोदान गोदान पद्धतिजों खामानि मावो आरो माब्लाबा जुडिसियारि मेटाराव एक्जिकिउटिभ आरो जुडिसियारि कनफ्लिक्ट जानानै जुडिसियेल मेटारखौ बिसोर बाद होनो नागिरो। कारन बे कर्ट कासारिनि केस, किन्तु एनआइएआव जायफोर दङ 60 जन, बिसोरनि मेटारखौ बन्द खालामनांगौ, ट्रायला बन्द जानांगौ, जेलनिफ्राय उदां खालामनांगौ आरो सिबिआइआव रन्जन दैमारि आरो जेसेबां दङ बिथांमोनखौ रेहाय होनांगौ। बे खोथाखौ मैया जोङो स्पष्टयै बुंनाय जादों। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, केस उइथड्र खालामनांगौ, जेलनिखौ दिहुननांगौ। बिटिआर काउन्सिलआ सुप्रिम कर्टआव जिखिनि केस रन्जन दैमारि आरो 7 आदार्सनि दङ, थाखा फैसा जिखिनि खरसा पाति खालामनांगौ, उकिल हमनानै जिखिनि खामानि मावनांगौ, 100% रिक्स लानानै मावगासिनो दङ। बेखौ सानफ्रोमबो खिथानांगौनि बाथ्रा गैया। दुलाराय बर' फरायसा आफादा नाजागासिनो दङ, बेखौ सानफ्रोमबो प्रेस मिट खालामनानै खिथानांगौनि बाथ्रा गैया। बेफोर जाबाय जोंनि इन्टारनेल एजेन्डा, किन्तु गोबाङानो बुजिया। गोबां दिनै इउटिउबार ओंखारबाय, गोदान गोदान दिनै मिडिया ओंखारबाय, इन्डिभिजुवेल व्यक्तियाबो दिनै मिडियानि गेजेरजों सानसेयावनो राजा जानो नागिरो। आङो मिडियाखौ सोंखारिनो नागिराखै, किन्तु कनस्ट्राक्टिभ आरो डिस्ट्राक्टिभ
हारियाव जायफोर पजिटिव कन्स्ट्राक्टिव डायनेमिक परिवेश लाबोगोन बे खोथाखौ साननांगौ जेफोर डिस्ट्राक्टिव जेफोर नेगेटिव हारियाव माबा मोनसे गुलुं गुजुं लाबोगोन मिसट्रास्ट लाबोगोन मिसआन्डारस्टेन्डिं लाबोगोन बेफोर खोथाखौबो साननो गोनां दङ ओरैनो नोङो टिभियाव स्क्रिनाव मेडियायाव मबाइलनि मोखाङाव फेसबुक लाइभ खालामबानो बिश्व जुद्ध जय खालामनाय जाया बिश्वआ जय जाया बर' हारिनि मोनजा रोङै गैजा रोङै दुखिया गोरिब गुन्द्रा जोंनि लेखा फरा फरायनायाव जायफोर नोरजिया जानानै दङ बिथांमोननि जिउआ सानसेनो बै इउटिउब आरो फेसबुक लाइभ होनायजों उद्धार जाया दा बे बाथ्राफोरखौ जोंहा साननो गोनां दङ दा बेखायनो मार्टियार परियालनो फैसा होनांगौ 592 परियाला दिनै फैसा मोनबाय सरकारा दिनै खामानि मावगासिनो दङ आसाम सरकारा बुंदों जोंनियाव बाजेटनि आंखाल जों बुंदों बाजेटनि आंखालजों खोथा गैया फेस मेनारावबो होनांगौ आरो जिखिनि होनांगौ बेखौ मावफुंनांगौ सोरबा साननो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादा जातीय छात्र संगठन बिथांमोना एनडिपि नङामोन बिथांमोना बिएलटि नङामोन बिथांमोना हाथियार लानानै आन्दोलन खालायाखैमोन एनडिपिनि इस्युखौ एबसुआ मानो रेज खालामनो रेज खालामनाय नङा नामा डिबेट आर्गुमेन्ट खालामनाय नङा नामा बे भुलखौ मालाबा बुजिनाङा एनडिपिनि जानानै बांसिन उकालति खालामदों होनना बुङोब्ला आं होननानै बुङा दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर' थानायावबो खालामदों दिनै आं बिबानाव दं आंबो खालामदों उनाव जुदि सोरबा बिबानगिरि जायोब्ला बे आफादगिरि गाहाय नेहाथारियाबो एनडिपिआनो जा बिएलटिआनो जा जाय जाया मानो बे जोंनि हारिनि गदुर दायित्व आरो बे हिसाबै जों मावफुंगोन दा बेखायनो आं खावलायनो नागिरदों जे मार्टियार परियालनो फैसा मोननांगौनि बेलायाव सरकारा जिखि बाहाना खालाया मानो जोङो सरकारखौ नारसिननांगोन सरकारखौ जों प्रेसाराव दोननांगोन काटगारियाव लाबोनांगोन आरो आसाम सरकारनि बे रेसपन्सिबिलिटि कारन बिटिआर सरकारनि रेसपन्सिबिलिटि नङा बेयो भारत सरकारनि नेशनेल कमिटमेन्ट आसाम सरकारनि कमिटमेन्ट आरो कमिटमेन्टनि आधाराव बियो होनांगोन आरो बे भेरिफिकेसन माबा माबि बिथांमोना जिखि जुक्ति होआ मानो मार्टियार जेनुइन मार्टियारा बन्सित जानो मोना बे खोथाया जाबाय स्पष्ट बेखायनो आङो जोबनायाव खावलायबाय एनडिपिनि मोनब्रै आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि लिडार गोदो जेरै दङ दिनै जेरै दङ जायफोर दिनै गोथाङै दङ हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै आवगायनांगौ राजखान्थिनि फोथाराव गुबुन गुबुन दोलोआव थांदोंब्लाबो जातीय सार्थआव ज' जानांगौ आरो गावस्रा गावसोरनि सिन्ताखौ गारनानै दिनै माने सोरबाया गुबुन साननाय गाबोन सोरबाया गुबुन साननाय सोरबाया सोरजोंबा थांनाय सोरबाया सोरजोंबा फैनाय बे थासारिफोरा दिनैबो जोबाखै एसे एसे बाथ्राखौ लानानै खुद्रियो एसे एसे बाथ्राखौ लानानै सन्देह जायो संग्रामी नेताफोरा संग्रामी सत्ता थानाय मानसिफोरा बेबायदि परिबेशखौ लाबोनाङा हारिनि खौसेनि थाखाय खामानि मावनांगौ आरो जोबथा थांखिसिम बड'फानि जि मोनसे आल्टिमेट गल बेखौ मावफुंनांगौनि थाखाय जातीय सत्ता आरो जातीय चेतनाखौ लानानै हाबा मावलांनायनि बेलायाव जों खावलायदों जे इउपिपिएल हान्जा आरो बिपिएफ हान्जाया ज' लोगो नांनानै आरोबाव हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय माबा मोनसे जों जुदि अधिकार आरो मोनबावोब्ला माबा मोनसे जों आरो मावनो हाबावोब्ला बे जोंनि थाखाय हारिनि मोनसे गिदिर सिमां आरो बेखौ मोगथाङाव मावफुंनाय जागोन बे बाथ्राखौसो खावलायदों कुनु पार्टी कुनु दल कुनु नेताखौ गाज्रि मोननानै एबसुआ खावलायाखै बे जोंनि दिनैनि मोनसे आल्टिमेट आपिल आरो रायजो राजानि मोनसे गोसो सिङाव माने नुजाबाय थानाय मोनसे थासारि आं बयखौबो खावलायबाय फैबाय थानाय समा शान्तिनि सम जागोन आरो शान्ति आरो गोजोन गायसननायाव कुनु कम्प्रमाइज गैया मिज'रामाव लालदेंगाया शान्ति गायसनदों जरामथांगाया फल'आप खालामदों दिनै बिटिआरआव प्रमद बर' बिथाङा शान्ति गायसनदों गबिन्द बसुमतारी रन्जन दैमारि सावरायग्रा फेरेंगा आरो धीरेन बर' बिथांमोना ज' मोनसे प्लेटफर्माव फैदों बे शान्तिखौ जोङो बाहा लाखिनांगोन अशान्तिजों जेबो लाब जाया मिज'रामा दिनै लाब जादों शान्तिनि थाखाय बर' हारिया बड'लेण्डआ लाब जादों शान्तिनि थाखाय आरो शान्तिनि गेजेरजों जोंनि लेखा फरा आरो जुक्ति तर्क डिबेट आर्गुमेन्ट पजिटिभ सिन्तानि गेजेरजों जों हाबा मावोब्ला बर' हारिया दिनैनिफ्राय फैबाय थानाय समाव जाफुंसार महर मोनगोन आंहा आत्मबिश्वास दङ बयखौबो साबायखर बावबाय गोजोन्थों थेंक इउ जय बर' हारिनि थेंक इउ